गुवाहाटियाव सासे मुस्लिम उबेर ड्राइभारा अरुणाचलनि सासे सिख्लाखौ आथोन गाग्लोबदों। बिनि सायावबो सावरायगोन आरो दुर्गा फुजायाव गोबां बर'फोर थैबाय आरो लोगोसे गोबां सुबुङा जाब्रबथायजों थैदों आरो लोगोसे माखासेफोरा मोसानानै थैदों। बिनि सायावबो सावरायगोन। खुलुमबाय, नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। अब्ला जों गिबियावनो सावरायगोन दुर्गा फुजा आरो बाथौ फुजायाव थैनाय जाथाय। जोंनि बे बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय रुपुइ हालामाव बाथौ फुजा आरो दुर्गा फुजा नायनो फैनाय समावनो जाब्रबथाय जानानै सानै सुबुङा थैदों होननानै खोनादों, नाथाय माखासेफोरा साथामबो होनदों आरो सासे दा सिरियासआव दं होननानै बुंदों। बेबायदि होनना बुंदों, नाथाय आङो मिथिनाय बायदिब्ला सानै सुबुङा थैदों, सासेया जायगायावनो थैदों, ओमफ्राय गुबुन सासेया दसे उनाव थैदों आरो गुबुन सासेया दा मेडिकेलाव गुवाहाटियाव फाहामथाय लाजागासिनो दं होननानै मिथिदों आरो फाहामथाय लाजाबाय थानाया सिरियास होननानै मिथिदों। दा बिदिनो दुर्गा फुजायाव गोबां जाथाय जादों आरो बेल' नङा, बे जाथायाथ' जोंनि आसामनि जाथाय आरो आसामनि गुबुन गुबुन जायगाफ्रावबो जाब्रबथायजों थैदों। लोगोसे गुजरातआव नवरात्रिनि फोरबो फालिबाय थानाय समावनो मोसाबाय थानाय समावनो 60 सुबुङा जिउ गोमादों। 60 सुबुङा हार्ट एटेक जादों आरो जिउ गोमादों आरो 60 सुबुंनि गेजेराव सासे 13 बोसोर बैसोनि गथ'बो दंमोन। बे 13 बोसोर बैसोनि गथ'आबो हार्ट एटेक जादों बा बिखा सानाय जानानै थैदों। दा बेदिनो गोबां जिउ गोमागासिनो दङ जोंनि बे भारतआव। आरो दुर्गा फुजानि गुबुन गुबुन रायजोफोराव जिउ गोमादों, नाथाय माखासे डाटाखौ मोनजोबाखै। जायखिजाया जोंनि बर'फोराबो थैदों 3 आरो लोगोसे बे जाबाय गुजरातनि, जायबा 10 जन थैदों, बे जाबाय गुजरातनि। अब्ला दानिया फैदो जोंहा नेक्स्ट निउसाव। जोंहा नेक्स्ट निउसानो जाहैबाय गुवाहाटियाव सासे उबेर ड्राइभार, मुस्लिम उबेर ड्राइभार, बिनि मुङानो जाहैबाय मुस्लिम आलि दै। आङो जाथिखौ नाखै, मुस्लिम आलि बिनि मुङा। बे मुस्लिम आलिया गवालपारानि नागिरबेरानि थागिबि, नाथाय बियो गुवाहाटियाव उबेर सालायदोंमोन आरो बियो जेब्ला सासे सिख्लाया अरुणाचल प्रदेश रायजोनि सासे सिख्लाया बिनि उबेराव गाखोदोंमोन, अब्लानो बियो बे सिख्लाखौ लामा ससेयाव आथोन गाग्लोबदोंमोन आरो बिनि उनाव सिख्लाया सहायनो हायैयाव पुलिसनि केस होबाय। दिसपुर पुलिसानो पुलिसनि केस होबाय, बा गासिबो डिटेल्सआ थाखाजोबो उबेर एपआव। बिनि उनाव बे ड्राइभारा जु रडनिफ्राय एरेस्ट खालामजादों, जु तिनिआलिनिफ्राय एरेस्ट खालामजादों। बे सिख्लाया गणेशगुरिनिफ्राय ख्रिस्टान बस्ति थांगासिनो दंमोन। बेहायनो बे मुस्लिम आलिया खाबु लानानै सिख्लाखौ आथोन गाग्लोबदोंमोन। बेबायदिनो गोबां गाज्रि आखुनि उबेर ड्राइभारफोर दङ। बांसिनखौनो नाखै, माखासे बिसोरनि मुङावनो मोजां उबेर ड्राइभारफ्राबो बदनाम मोनफायो। 100%आव सासे सानैया बिदि थाखायो। दा बिसोरनि गेजेरावनो गासिबो उबेर ड्राइभारा गाज्रि मुं मोनफायो। दा बेनिखायनो जायफोरा बिदि गुन्दा मानसि, बिथांमोनहा उबेर सालायनो दाफै। बेबायदियावनो उबेर ड्राइभारफोरा बदनाम मोनो। दा जोंनि बर'फोरबो गोबां दङ उबेर सालायग्रा, उबेर सालायनानै जायो सानफ्रामबो। उबेर सालायो, अला सालायो, रेपिड' सालायो। बेदिनो गोबां मानसिफोर दङ जोंनि बर'फोरनिफ्रायबो। दा बे सासेनि थाखायनो गासिबो बदनाम मोनफाजोबो। दा बेनिखायनो बेबायदि मानसिफोरा जायबा गुन्दा आखुनि आथोन फाग्ला, बिथांमोना उबेर सालायनो नाङा, नङाबा हमजागोन आरो जेराव लांजागोन। दा बे मुस्लिम आलिखौ पुलिसा एरेस्ट खालामबाय आरो एरेस्ट खालामनानै दा बेखौ आयेननि बायदि साजा होनाय जासिगोन। दा बिदिनो गोबां जाथाय जागासिनो दङ। जायफोरा दुर्गा फुजाखौ नायदों, बा जायफोरा सेंग्रा देरफुला बा सेंग्रा जालाय, जायबा 20 बोसोरनि, जायबा 20 बोसोरनि गाहायनि, बिथांमोना बाइक सालायनायखौ एकदमबारे साफ्रेनो लुगैयो। बेबायदि साफ्रेनो लुबैनायावनो जाब्रबथाय जायो आरो बेसेन गोसा जिउखौ फोजोबनांगौ जायो आरो बे जिउ जोबनायाव न'खरा जोबथा दुखु थायो। दा बेनिखायनो आं बुंदों, जायफोरा बिदि सेंग्रा थिफुला आंनि भिडिअखौ नायो, बिथांमोना लासै सलाय, 20, 40, 60, हाइ स्पिड 60 सलाय, एसे लाग इमारजेन्सिबा, आरो इमारजेन्सि नङाबाथाय 40, 20आव लासै आरामसे थांबाय था, होमबानो लाइफआबो सेफ थागोन। गोसा सलायबाबो मोजाङै सलाय, जुदि हागौबा बेबायदि ओरै सलायलाबायनाङा आरोना। आरो जायफोरा जाब्रबथाय जादों, बिथांमोननि बाइकआ दामिनि होननानै आं खोनादों, KTMबो जानो हागौ, बेबायदि होनना खोनादों। दा जिया जादोला जोबोद दुखुनांथाव जाथाय। मा होनबावनो आरोना, जोंनि बर'फोरनिफ्राय जाब्रबथाय जानानै थैनाय, बिश्वकर्मायावबो थैयो, निउ इयारावबो थैयो, खाना जानायावबो थैयो, पिकनिक जानो थांनायावबो थैयो, गोबां जाथायफोर जागासिनो दङ। अब्ला लोगोफोर, दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि भिडिअखौ मोजां मोनदों, भिडिअखौ लाइक खालामबानो जाबाय आरो जुदि आंनि बे चेनेलाव गोदानै फैदों, चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हायो। नोंथांमोननि गोसो, जुदि गोसो साबस्क्राइब खालाम, जुदि गोसो गैया साबस्क्राइब दा खालाम। गोजोन्थों, एसेनोसै। जै बर' हारिनि।